রোগীকে নেওয়ার জন্য। তো আজকে আমাদের মাননীয় এমএলএ সাহেবের ফান্ড থেকে থ্যাংক ইউ স্যার যে তিনি নাংকুমানি জরাও নং নিনি ফানनो হইতে খাই যে অ্যাম্বুলেন্স ইয়াফরমানি বমা হাই নিনি খারাও মা দं खातो obviously नोंनि यागो पावर फाइके नोंनि पावर बाय तामो खाय आ जागासे बरकनो सिनेमानिबा ओंखाय एक्चुअली एम्बुलेंस तो नायदि अब शुधु अर सिमिया अल ओवर द वर्ल्ड नो नों एम्बुलेंस तो नाम ओंखाय जे जागा जों बरकनो सार्भिस रिमिया ओंखाय नों बरकनि बागै नों बहाय गासै फेसिलिटिस तुइमाया ओंखाय नि यागो पावर दंले नों ताम खाय आम बागै आं एक्चुअली और 23 अक्टोबर 2024 फाइमानी आपरो तिनी एमओआईसी साहेब बो साका जे एम्बुलेंस कायसा बाय इनिया जे तंमने अब अनेक मेंटेनेंस गोबां ओंखाय इसा लेटेस्ट इक्विपमेंट गोनां आम हाय एम्बुलेंस नांनायनि के एसडीएम ना साहका एसडीएम साहेब बो साका जों डाक्टिनो साम जादिनाय ओंखाय 3 मान्थ नि बिसिनो अब एक्जिक्यूट ना ओंखाय आम बागै बनबो बेलायखे हामबाय मारिबो जे पाब्लिक नि बागै अब हायके डाक्टिनो सामु सारि मान मानि हामबायसो जे तिनी एमएलए फाननायांगो जे नेपाल तिला साखामनगो जे एम्बुलेंस याफरजां माने बमा हाय मा तंखा बा बुसकां रगो बाते अमा हायरो कोनो प्लेनिंग दग मानजां नायरो अमा हायरो वान संदो तो फार्स्ट खाय जों बेलाय न तिनी खुसि जे एमएलए सार जुनो जोंनि नांगौ समाव मोस्ट रिक्वायरमेंट टाइमाव जों जुनो कायसा एम्बुलेंस रिमान बागै जों जोंनि गोजाम एम्बुलेंस अनेक न सार्भिसिंग नांगौ यारलि अनेक बार सार्भिसिंग खालामनांगौ ब्रेकडाउन नांगौ अनेक समय एट ए टाइम माल्टिपल रेफार खालामनांगौ आब्रावनो जों मिटिगेट खालामनो बागै जोंनाव बेलायनो कठिन जोंनि जे अब तमानि अबनो एमएलए सार क्लियर खारिखा आं बागै आं एमएलए सारना तैसा थैंक यू मासावो जों अबनो तुइ जों तैबो सार्भिस काम करे माननाय पेशेंट पब्लिक दोनों बहुत सर्विस काम करे वो पीएससी रिजेक्ट होती नहीं एम्बुलेंस नेपाल जिला पीएससी हामबायसो